खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेल वारिखौ समबारजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन भिडिअखौ जोबोद खोनालांदो। दानिया फैदो गुबै रादाबाव मोनसे गोग्गाथाव रादाब। क'क्राझारनि बर' फिसा बर' लाइमोन NYP 2020 आव बुंथिगिरि महरै मासियाव जिरायदों। क'क्राझारनि बर' फिसा खोमदोन बसुमतारिया BTR आसामखौ नेशनेल इनभारमेन्ट इयार पार्लियामेन्ट 2020 आव रिप्रेजेन्ट खालामदों। भारतनि पार्लियामेन्टआव खुंजानाय नेशनेल इनभारमेन्ट इयार पार्लियामेन्ट 2020 आव बुंथिगिरि महरै जिरायो बर'नि फिसा खोमदोन बसुमतारिया। बिथांखौ लक सभानि बुंथिगिरि अमब्रेला बिथाङा बानजायनायजों लोगोसे सन्मान होयो। मैया गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्ट आरो BTC खुंथायजों जथायै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि फोथाराव खुंनाय गेदेमा सुबुं गुरुदेव कालीचरण ब्रह्म बिथांनि 163थि जोनोम फालिनायजों लोगोसे गुरुदेवनि मुसुखा बेखेवनाय हाबाफारियाव आसाम बिधान सभानि मानगोनां बिश्वजित दैमारि बाहागो लाहैदों। बे गोथार बुब्लियाव बिथाङा गावनो सिबिनायखौ बावदों आरो 2002 मायथाइनि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि बान्था मोनगिरि मानगोनां मनरन्जन ब्रह्म बिथांनोबो साबायखर बावदों। दानिया फैदो गुबुन मोनसे रादाबाव साबा बर' सुबुंफोरनि जिउ फोजोबनाय गारि सालायग्रा दायनिगिरिया गावखौनो गथायबाय। साननै सिगाङाव गहपुराव दुखुनांथावै साबा बर'फोरनि जिउ गोमादोंमोन। जाब्रबथायाव मोसानो थांदोंमोन सालायग्रानि गोरोन्थिनि थाखायनो जादोंमोन जाथाया। मैया समबारखालि आमगुरियाव पुलिसनि सिगाङाव गावखौनो गथायै गारि सालायग्रा दायनिगिरि अभिजित गगैया। अभिजितआ आमगुरिनि थागिरिब्लाबो खामानिनि थाखाय हेलेमाव थायो। दायनिगिरि अभिजित गगैया जौ लोंनानै गारि सालायनायनि थाखायनो जादोंमोन जाब्रबथाया, नाथाय बियो गावखौनो गथायनानै जौ लोंनानै सालायाखैमोन होनना बुंदों। बेनि सोलाय मोसानाय दोलोआसो जौ लोंदोंमोन होननानै अजद होदों। बियो बुंदों मोसानायनि दोलोआ जौ लोंनानै गारि सिङावनो होस्रिखावदोंमोन। बेनि थाखायनो गारिया लोरिनायावनो बियो जादों होनना, नाथाय बे फोथायजाथावना नंगौना? जाब्रबथाया जानायनि उनाव बियो खारखोमाना थांदोंमोन। सोरनिया सैथो बेखौ पुलिसआ नायबिजिरनायावसो मिथिगोन। जाब्रबथाया राधिका बुद्धिमती बर्नाली सन्जय आरो कालिमननि जिउ गोमादोंमोन। आसामाव मैखुन जाना फिन सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो साबा सुबुंनि देहाया गाज्रि हालोदाव। बे जाथाया मैया दिमा हासाव जिल्लानि अमरा हान्जायाव सोमजियो। जिउ गमानाय सुबुंखौ मणिपुरनि होनना सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला मणिपुरनिजों लोगोसे बिथांनि नखरनि सोद्रोमाफोरा हाग्रानि मासगोनां मैखुनखौ जायो। मैखुन जानानै देहाया गाज्रि जानाय नखरखौ देहा फाहामसालियाव लानानै थांनाय जायो, नाथाय डक्टरा मणिपुरनिखौ थैनाय फोसावो आरो नखरनि गुबुन साबा सोद्रोमाफोरखौ देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो। आनजादनि फिथाइखौ होआलासिनो फिन आनजाद खुंनायनि थियारि न'खौ बिफाननो एखे मासनि थाखायनो गोदान नटिस होदों। आगोलाव आसाम पुलिसनि ABUPनि थाखायनो देहायारि आरो लिरनाय आनजाद जादोंमोन, नाथाय बै जालांनाय आनजादनिनो फिथाइखौ दासिमबो होआखै। 2017 आवनो 2017 मासनि साख्रिनि फोसावनाय दिहुनना होदोंमोन, नाथाय बिनि साख्रिखौ दासिमबो होनो हायाखै सोरखारा। बिनि थाखायनो रागा रोजा रोजा बिजाथिफोरा मैया DGP मावखुलियाव गोबां बिजाथिफोरा धरना होदोंमोन। बिनि थाखायनो गोबां धरना होग्राफोरखौ हमदों पुलिसफोरा। थारैनो आसामाव धरना होआब्ला जेबो खामानियानो जाया नामा? सोरखारखौ गोसो होयै बायदि नुयो। दुखुनांथाव दिनै 4 बोसोरानो जाबाय दासिमनो बिनि साख्रिखौनो जेबो होनो हायाखै। दासिमनि भिडिअ बेखिनियासै। भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ लाबाय थानो नाजागोन।